आरि सान मोनसे तामुलपुरनि थाखाय आरो गोबाव समनि मोनसे सिमांमोन बियो बेखौ दा आसामनि मुख्यमंत्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होलांदों खोथा होनांनाय बायदि दिनै गणराज्य दिवसआव बेखौ जिल्ला हिसाबै पूर्णांग जिल्ला हिसाबै मर्यादा होनानै दिनै बेवहाय मोनसे फ्लेग थिखांनायनि सुबिदाखौ होबाय दा बेवहाय आङो गिबि सासे माने गोदान जिल्लानि गिबि खेब माने जिखि गणराज्य दिवस पालन बेवहाय मिनिस्टार हिसाबै थानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसे इयाव बेवहाय सासे गोदान डिसि फैबाय सीमान्त कुमार दास आरो पंकज जाधव एसपि हिसाबै बाहाय फैदों बिथांमोननोबो आङो आंनि माने माबाखौ जासियो अभिनन्दन कंग्रेचुलेसन बिथांमोना डिसि हिसाबै एसपि हिसाबै फार्स्ट बाहाय जइन जानानै दिनै रिपाब्लिक डेनि फ्लेग माने हस्टिंआव थानो मोनदों थ' तामुलपुरा जिल्ला हिसाबै जौगालांगोन बाहाय अलरेडि गोबां लामा आरो दालां फोसावबाय चिफ मिनिस्टारा आरो मेडिकेल कलेजाथ' अलरेडि दङ थ' गासै आसामनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लाया मोनसे आदर्श जिल्ला हिसाबै जोङो बेखौ दानो हानांगौ बाहाय गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर थायो थ' मोनसे जिल्लाया आदर्श जिल्ला जानो हानाया जाहैबाय मा गासैबो बिथिंनि थासारिया बेहाय थिग थानांगौ मोनसे जाबाय बेफार बानिज्य बेफार फालांगि खालामनायनि थासारियाबो थिग थानांगोन थ' मानसिफ्रा निरापद जानांगोन सिकिउरिटि मोननांगोन मोनसे जाबाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जों जौगानो हानांगौ सब दिगे जौगानांगोन मेडिकेल कलेज जादों मोजां जुदि सिकित्सा होनो हायोबा गासैबो जिल्लानि गुबुन जिल्लानि मानसिफ्राबो बेहाय सिकित्सा लानो फैगोन दा लासै लासै बेबायदियैनो जोङो राव हारिमु बिथिङाव जेरैबो जौगानाय लाबोनांगौ आंनि खावलायनाया बेनो तामुलपुर रायजो राजाफोरनाव शिक्षानि बिथिङावबो जों जौगानाय लाबोनांगौ बेफार बानिज्यआव आबादाव जेरैबो लाबोनांगौ लामा सामा नाथाय लोगो लोगोनो मोनसे ओनसोला जुदि मोनसे मोजां नाम लाखिनांगौबा मोनसे इन्टेलेक्सुवेल कालचारा डेभेलप जानांगौ मोनसे ओनसोलाव तामुलपुराव मोनसे गोख्रों इन्टेलेक्सुवेल कालचार डेभेलप जादों बेखौनो आङो खावलायो बे जौगानायनि लामाया दा जागायबाय खारन जिल्ला बानायदों जेला बे गोख्रैनो जौगालांबाय थासिगोन गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।